Your name? Pelong Nursery. Nursery. Yes, sir. Where are gone? Sorry? Where are gone? Huh? Where are gone? Gun? Ji. What gun? Good morning, logofor, and welcome back to my son of Bodoland YouTube channel. Logofor, आं नै दा गामियावनो दङ माने न'निफ्राय ओंखारनो नागिरदों आं दिनै बेबायदि जायगायाव थांनो नागिरदों जायखौहाय गोबावनिफ्रायनो प्लान खालामबाय थादोंमोन दा रेडि जाजोब्बाय नै स' आं दिनैहाय नेपाल ओंखारगोन ओमफ्राय दा 6:30 जाबाय नै न'निफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय माखासे लोगोफ्रा नेनानै दङ आं बिसमुरि थांगोन बिसमुरियावहाय जोंनि बनासुरनि चिफ ब्रादार लुइस बियो नेनानै दङ आं बिसोरजोंनो ज' लोगो जानानैहाय बिसमुरिनिफ्राय ज' थांगोन आरो ओमफ्राय SN26 राइडार दं बेबो बङाइगावनिफ्राय ओंखारबाय जों कासिकट्रायाव लोगो हमलायनानै स' वी आर मुभिं बिदिब्ला लोगोफोरा नायलांबाय था भिडिअखौहाय ओमफ्राय आं बेबायदिनो मोजां भिडिअ लागासिनो दं मास्टांनि दा वेदाराथ' -15 खानो बिराद गुसु बेनिखायनो एसे गोबाङै गुदुं लाजोबदों आङो ब्लेकेट बायदिसिना सोजोबखाबाय दा लोगोफोर आं दायो ओंखारबाय नै गामिनिफ्रायहाय न'निफ्राय ओंखारबोबाय आङो दा आं डाइरेक्ट थांगोन कासिकट्रा ज' नायलांबाय था लोगोफोर एकदम मोजां भिडिअ लागासिनो दं आं मुस्तांनि नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट मोनो लोगोफोर आं नै दा कासिकट्रा सफैबायानो ओमफ्राय आसोला दंना गैयाब्रा सफैदोंना सफैयाखै माथो फनानो फैया दाबो फनानोथ' गाबमाखै आंनावहाय गैया होनदा साला असैग'आ थगायबाय नामा रायलाय आंखौलाय माथो गैयानो नै हा बनि एफा गोबावलाय बोरै जानांगौ जाखो असैग'आ लेट खालामबायना चलो लेटद्राय जाबाय नों र' जों नै दा कासिकट्रानिफ्राय बिसमुरि फारसे थांगासिनो दङ आरो बेहाय जोंनि दंबावो आदार लुइस बिथाङा सफैदोंना सफैयाखै दा मिथिले दा डाइरेक्ट स्पटआव थांनानैसो फन खालामहैनायसो गैयाब्ला आन्दासाव सफैग्रोगोन बियो जोंनिफ्रायहाय जों दा नै कासिकट्रानिफ्राय बिसमुरि थांगासिनो दङ असैग'आ लेट खालामबायना एसे गोबावै नेनांबाय आं दहाय नुवारिनि अखालमोन 6थायावनो फैगौ होननानैहाय आं सानदों बिसोर आंखौ नेनांगोन आंसो उल्था नेनांबाय स' लोगोफोर जों नै दायो बिसमुरि सफैबायानो मोनथिया सफैदोंना सफैयाखै बिथाङा बिनिबो टाइमा एसे बोरैबाखा आं मोनथिखागौ दंसैलै हनै हि इज हियर सफैनानै दङ नै बेबो बरिया आदा गुड मर्निं हि इज अलरेडि हियर on time. Good morning. So लोगोफोर जों नै दा सफैबाय बिसमुरियाव दङ जों बनासुर ब्रादार लुइस जों दा मोननै क्लाबजों जों ज' जाना थांगोन बे जों दङ जाहैबाय गल्डेन लेंगुर एन्ड हि इज फ्रम बनासुर ब्रादार हेलो लोगोफोर हेलो नै जों दा फाइनाली we are moving out along with our brother Luis and our member from Golden Langur Riders, SN26 rider. So it's already 7:15 now. We'll stop straight to the it's Nimti. So we'll be having a breakfast together there, and then we'll move back. We Patgao toll gate ne, jeng banai seko. गुसुलै लोगोफोर गुसु बेलाय मा गुसु नेपालाव -15 जानानै दङ दा जों जेराव थांगोन बे जायगायावहाय मास्टां एकदम बरफ गोजा जाहैदों ओमफ्राय some of our friends they have already booked the hotel but we are not sure whether we'll stay in the hotel or not we'll fetch up our tent and then जों टेन्टआवसो थानाय जागोन नालाय दा नायनो र' मा जाहैयो सहैनानैहाय -15 ब्लाबो we'll try to manage बेखौ नायलाय नै बे 26 जानाय जोंहा नै माबा गाइखेर गवाल बायदिबा नुखाबाय जारकिं रेडि खानायजोंहाय माने बेखौ मानि थाखाय लादों आं खिन्थानो पेट्रल पाम्पआ दिफुआ बिराद गोजानाव डिसटेन्सआ बिदि जाहैदों जोंहाय ओंखायनो मोनसे दिफुनिफ्राय मोनसे दिफु सहैलाया आरोखि दा नै बेखौहाय जों एक्सट्रा जों दाहाय सोनानै लागोन ओमफ्राय बेखौ खाथाबगोनबो आंनिबो दङ दै बेनाव खाना दंथ'यो दायो ओमफ्राय बुस्थुआ मानि थाखाय बेखौ लानांदों नै बेवहाय जेरैखिन खानोमोन आङो ओमफ्राय मैयाहाय थांबाय आङो आंनि बाइकआथ' ब्लेक नालाय ब्लेक कालारनि गैया आरो रेडसो दङ ओमफ्राय गाज्रि नुयो रेडखौहाय मिलायनाय नुवा
ओंखायनो आं लानाय जायाखै मैयाहाय नङाब्ला नै बेबायदि खानांलायमोन आरो बेवहाय बे बाइकजों थाखायो नालाय बेयाव होफानोहाय दा बे उफाय गैयैयाव नै बेखौ खानांदों आरोखि बेखौ दिनै गाइखेर गवाल खालामनोबा ओइ गाइखेर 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 लागे नाखि गाइखेर लागे नाखि गाइखेर गवाल नुखाबायलै नै लोगोफोरजों नै दायो गसाइगाव मोनबाय बारा गोबाव नाङाखै माथो गसाइगावसिमावहाय बिसमुरिनिफ्राय आधा घन्टायाव सफैबाय जों नै दा आंनि टेंकिया रानखाबाय ड्राय जाबाय नै फुरा ओरै बहुद नाम थाफैगासिनो दङ ओमफ्राय बेखौ एसे फुल खालामना लानि र' फुल दालाबाय फुल 1200नि हाबखाबाय नै गैखालायमोन माने हा हा साइड दे नाखि सेस गाजाल हाबना दङ नै হ্যাঁ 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 मिथिले बोरै हाबखो साबिथ' साबिथ' थाब महाय हाबखोलै सयथिबो हा जायो गाजालासै हो ओइ जे एदिके ओइ जे औ হয় এই এনে খাও মারবেন হাস seriously पामचार जायाखैनो नै साइडजोंसो हाबदोंमोन नालाय ओमफ्राय गाजालखौ एखबफिनबाय फैसा लागे हा हब दे थेंक इउ गलायबाय हाब लालायबाय नामा र' बेला नाजावलायबाय नामा कि लयसै नाखि 20 थाखामानल' पुलिसनि आखल लालायबाय नै सिलिगुरि मोनथ'वाखै दाबो सिलिगुरि मोननोहाय खमैनो सायद 85 किल'मिटारसो दंबावो आरो बेनिफ्रायहाय ओमफ्राय ओंखामाथ' उखैबाय मा खालामनो दा जाथावथाव मोनाखै लामायावहाय सिङावबोथ' हाबखाया लामा ओरैनो थांबाय थानायावहाय लामा साइडफ्रावहाय महाय मोजां नै बेहायनो जानाय जायो आरो ओंखामफोरखौहाय बिदि राइडआव थांब्ला दा फुंनिफ्राय जेबो जायाखै नै ओरैनो डाइरेक्ट सिखारनानै मोखां सुनानै थफ्ला जुनानै फैदों हाबावगोन एसे सालायनोलाय बांद्राय एफाग्राब उखैयाखै ओमफ्राय मोनसे गाज्रि सर' आंनिया ओंखाम जाब्ला माने टेन्टनावसो ओंखारखायो एसे उखैहोनानैसो मोजां मोनो आङो नेपाल नेपाल हाथारला आं माला सहैनो जाबाय आं गोसोआनो ओंखाम उखैबाय नै बेवहाय जानानै थांनि र' हटेलावहाय लोगोफोरजों नै ओंखाम जाखांबाय ओंखारफिननोसै ओरैहाय आदा दङ रेडि सुयोबो थांफिनसिगोन जों फुरा कन्टिनिउ सालायगोन गैयाब्लाबो 2 घन्टासो सालायनासो लाखिदों जों दा नै दाबो बेबायदिनो जानो हागौ मानसि खम नालाय बिराद स्पिड सालायनो हायो बिदिब्ला दा गाइखेरथो गाइखेर रोगाग्रा सिगांथो गाइखेर गवाला साला गाइखेर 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 ए दूध लागे नाखि दूध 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 गाइखेर रोगाग्रा नुखायोरा नै लोगोफोरजों नै दायो सिलिगुरि मोनफैबाय ओमफ्राय जों दा बेनिफ्रायहाय काकरबिथा जानानै थांगोन जोङो र' सौदोरगोनलै आयै रेड होबाय नै मा खालामनांगौ जाखो आंलाय है होनायसै नामा रेड होबायलै रेड होबाय लोगोफोर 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 जोङो नेपालाव हाबनोसै नै एसेल'सै 3 किल'मिटार दंबावो आरो बेनिफ्रायहाय 3 किल'मिटाराव हमना ला 10 मिनिट नांगोन स' ओजोंहायथ' जाहैनाय नंला जोंना GPS आबो खामानि होनाय नंला जास्ट जों काकरबिथा लास्ट बे माबा मा होनो बर्डार नैबेसिमल' लाना फैनाय ओमफ्रायहाय जोङो नेपालसिम लागोन नेपालसिम जों जुदि आं आपल'ड होनो हायोब्ला नोंथांमोना नुगोन आरो बे ब्लगखौहाय
जुदि होनो हायाब्ला नेनानै थादो अननानैहाय आं इन्डिया फैफिनब्लासो आपल'ड होनो हागोन नङाब्ला आं बे जेसेबांनाखिबो थागोन बेयाव माने जेबो मोनसेबो ब्लग्स फैनाय नङा गाज्रि दामोन ओमफ्राय आपडेट जेबो होनो हानाय नङा आरो yes turn right बायनाय गुगोल बाबा थेंक इउ फर हेल्पिं मी नोंनोसैलै आंनि लोगोआ रावबो गैयाब्लाबो नोङो लिंदेनबायसो आंखौहाय गुगोल बाबा जै जाथों र' मा देखायनांगौब्लाय सर लीजिए हाँ सर हम आसाम से आया है फैलाव नार्जारी यस सर सॉरी it's from Sirang district from Assam yeah Where are gone? sorry Where are gone? हाँ Where are gone? gun जी what gun कहाँ तक जाएंगे आप? अच्छा हम मस्तांग जाएगा सर मस्तान यस तो सामने इसमें आपका वीडियो चालू है क्या? जी प्लीज बंद कर दीजिए ओके आं केमेराखौ बन्द खालामनानै लोगोफोर माने बेहाय माखासे सिकिउरिटि प्राइभेट दोननांगौनो बेहाय मोना दा नै बिनिनो इसे बारनानै ओरैहाय नैबे ब्रिज आरोना नेपाल इन्डियान बर्डारा बेनो नै दा आं सिङाव हाबबोगासिनो दङ ओमफ्राय बैयावबो थागोन खोमा चेक पस्ट आरोबाव बे ब्रिजआनो बर्डार नै वेर आर गयिं होनदों बियो वेर आर गन बोरैबा वेर आर गन बिदि गोबां खोनादों आङो बुजियाखिसै माने महै थाङो मबेसिम थाङो बेखौ सोंदों आरो बे इंलिसाव जाया आं हिन्दी रायलायखादोंमोन ओमफ्राय गावहा इंलिस रायलायबायना आं बुजियाखिसै बिनि इंलिसखौहाय वेर आर गयिं जाया इंलिस रोङा मानसिया थेवबो इंलिस रायलायथाबदोंमोन जेबो नङा ट्राइ खालामदों जोङो नै दा बे नेपालसै जानो हागौ नै बेहायबो मोना आं केमेराखौ अफ खालामनोसै बे एन्ट्रिया बेनो नै हाय जिएमसिनिबो दंफैलाय नोंसोरो फैनानैहाय ओइ काप हाँ हम तो सीधा आया उधर से घर से सीधा है हाँ कब आया आप लोग हम लोग कल उधर सिलीगुड़ी में बैठा था सिलीगुड़ी इतना सामने अभी भी यहाँ था एक ठोका वो नहीं हुआ अभी कौन सा जयगोंग ये वो पासपोर्ट में वो लगाने के लिए हम लोग आसाम से नहीं होगा बोल रहा है इंटरनेशनल नहीं है अच्छा में आके करना है बोल रहा है तो अभी गाड़ी लेके चला गया फिर वीजा पर आज हम लोग को हमारा तो होगा ना आराम से अभी भाई वो कर देगा एक साथ स' लोगोफोर फाइनालि नै जों दा खाख्राबिथाव सफैबाय जोङो बेहाय कास्टम्स अफिसाव दङ जोङो दायो बेवहाय बायदिसिना एन्ट्रि ओमफ्राय पासफ्रा नैबेहाय बानायजोबनांगौ दा जों माखासे फर्मेलिटिसखौ बे बानायगासिनो दङ दा मिथिये कास्टम्स अफिस बेनो आरोना बेहायनो खालामो बर'फोरनि जाबायसो जाथिफोरसो सङायलाय नामा रादा नागिरबायलाय बर'फोरसो नागिरबायनायसो नामा जाथिखौहाय मिथिये कास्टम्स अफिस औ नेपालनि मिथिये ने बर' नेपालनि बर'फोरखौलाय मिथिये होनो नालाय दा 1500 थांबाय जों सासेयावहाय नै बेहाय माबानि थाखायहाय फास एन्ट्रिनि थाखायहाय बाइकनि मानसिनि 1500 जाहैदों मानसि दंखायो बानायखायो बावद्राय गोबाव नाङाखिसै नै 10 दिननि पास लानानै एसे नेपालखौ एग्रिबायहैनायसै आरोखि दा पास मोनबाय ओमफ्रायहाय जों बेनिफ्राय थांगोन ओइ मामोनलाय आदा जायगाया जों दारानाव थांगोन जों दिनै हरसे दारानाव थानायसै ओमफ्राय दाराननिफ्राय गाबोन मा होनदोंमोन दहायनि मोनसे ओमफ्राय आं दा खोन्थानोसै बावलायखायोलै बेखौ मिथिखालाय दा सिनेमा सोंखोमानानैसो खिथानायसै दा खिथानायलायदा मिथियाबो लोगोफोर दालाय मोनबाय नै नांगौआखौनो माथोबाव बिरनायसैलाय जों नै दो आरो टेन ओरैसो नुदों आगदासो ओरैसो नै बे मिथियालै फैफेनाखै आदाया जोंसो नालाय लकेला जों मिथियो दा बोरैबावथाय मिथिलायनाय लकेलाबो अ बे एक्जिट येस बेजों आरो ओंखारनांगौआ किधर है ये सामान है हमारा इवेंट है मस्तांग में मस्तांग यस जी थैंक यू हगारलायबाय जोंबो नै फैसा सोलायनो नागिरदों दायो बिसिनि नेपाल कारेन्सि लानोसै जोङो
ओजोंहाय प्रब्लेम जाहैयो नालाय बेसेबां थांगौ जोंहा दा 10सोल' बानायसै नामाथाय थैगोनलै ने 10ब्ला नांगौब्ला ओजोंहायबो मोनहैखागोनलै बेखौ 10,000 बानाय एक्सेस खालामनोसै ओमफ्राय बाखि सिङाव खालामनायगोन जों नैबो फैसा नेगासिनो दङ फैसा 10,000 हरनानै 15,000 बेसेबांबो मोनो 15,000 बेसेबांबो मोनो नै मोनबोबायबो लिरनाया सिनायलाङालै आङो आच्छा 1500 लेगा 10 दिन का बनाओ 1500 रुपया मामा लिखो 100 तो वो 700 अच्छा 700 1 2 3 4 5 6 7 हाँ वही तो 20 तारीख तक 8 9 10 11 12 13 14 15,000 हाँ 21 तक करो हाँ और हम लोग 15,700 के लोगोफोरनि जों दा बेवहाय बे नेपालनि सिम लाबाय जोङो ओमफ्राय आंनियाथ' जाबाय मोननै गोबाव दा आंनि नामावहाय ओमफ्राय गरमा माथो जाबायबा नहीं वीडियो बनाना ना भाई कैसे हो गुड आसि बायदि डिटेक्ट खालामना लायो दा समाबो सफैबाय नै बे कलकातानिफ्राय फैदों जों ज' थांगोन दा बेनिफ्रायहाय बेबो सिम लागोन लोगोफोरजों नै दानिफ्राय लानानैहाय 5 घन्टा 42 मिनिट 5 hours and 42 minutes जों सालायबावनांगौ ओमफ्राय जोंनि किल'मिटारा दङ जाहैबाय 237 किल'मिटार टाइमा दा जाबाय नै 4:15 मिथिया जों बेसे गोजान हाहैगोन नायनि र' जों माने बे धारानखौ बारनानैहाय थाहैनो होन्दोंमोन नालाय दा धारान बारनानै थायोब्ला नै बेसिम बेखिनिखौ सालायनांगोन आरो जों ओमफ्राय जुदि धारानाव थांनायसै होनना बुङोब्ला होमब्ला एफा गोबाव नांहैनाय नङा जोंनोहाय दा नायलांबाय था लोगोफोर नै बे नेपालसै बे जों फुरा दा नेपालाव दंसै एखेलाय नामल' दस्रा मोनसे बुहुमाव थानायनि ना नेपालब्लाबो इन्डियाब्लाबो एखेसो नै लामाया मोनसेल'लै बेनो प्रब्लेम एकदम अभारटेक खालामनो मानो उसुबिदा जायो नै ओमफ्राय आंनि मोनसे प्रब्लेम जाहैबाय टायारा आंनिया बिराद जामजोब्बाय स्लिमखासै ग्रिपआनो गैला बे लामाया समान नङा बे एकदम ओरै जाजोबो नै बाबलिं जाजोबो दानखेरलाबायगासिनो दं ब्रेक गाथाव माथाव जायो स्पिडआव आंनिया एसे थाल लायै सालायनो नै नुबाय दा नै सेसखा नै गोदाव सोरावखा साइडना होबोलाबायखायो फाग्लासो ओंखायनो गावनि साइड लानानै आराम थाबायखा नङाब्ला दिगदारसो दङ बेवहाय आं बेखौनो सानबाय थागासिनो दं आरोखि दा बे मा होनो फ्राबजनना दाखालि एक्सिडेन्ट जाना आथिं बायनाया बे ओरैनो बायाखै बियो गावसोर गोदाव सोराव बे बारस'ला होनायावसो बायदों बियो आंथ' बिदिसो सानबाय ओमफ्राय आथिं बायनायाबो बेनो मोजां सानला इनकामसो जागासिनो दं आसलने भिउसफ्रा अयथासार थांसै साबसक्राइबारा अयथासार बारायबाय बेफोर खस्थ'लाय मोनखायोलै आथिं बायनायनि खस्थ'जोंहायनो खामायगासिनो दङ नै आसला नाम खामायसिनबायसो लस जायाखै आंनि बायदिब्ला बिनि आथिं बायनाया एसे खोमसिहां जाबाय नै लोगोफोर नायलांबाय थाना सस्रमा गोसोमखानाखौ एसे खोमसि नुखो नामाखो आंलाय ओरैबायदि गोसोमखा सस्रमायाबो नुनो नायखा खोमसिल' नुखाबाय नै दा नैबे गाइखेर रोगाग्राबो थांगासिनो दङ नै नेपालावहाय नेपालनि गाइखेर नांगौनो बेनोहाय दा नेपालनिफ्राय गाइखेर लाबोगोन बियो 30 लिटार गाइखेर लाबोगोन बियो जारकिन मोनथामाव फुलनो मा लिखो बेलाय मार्टायर गेट आच्छा मार्टायर गेट मा लिखो है रोंलायलाङालै बिदिखौहाय फरायनोनो दा नायलांबाय दा लोगोफोर भिडिअखौहाय इन्टारेस्टिं ब्लगफ्रा गाबोनफोरहाय जागोन बेहाय नोंसोर बांद्राय मोजांबो मोननाय नङा मा होनोब्ला बिदि लामा प्लेनावहाय बांद्राय मोजां गोदै रावबो रायज्लायनो रोंलायलाङा आंनिया सिरि ओमफ्राय मोनसे खोथा आं इन्डियायावहाय बारा लाबाखै क्लिपखौहाय माने बेखौ लाबाय थानाय जाखायोना ओंखायनो ओरै सिलिगुरि बारफैनानैसो आं बांसिन लागासिनो दङ नै दायो बांसिनबो नङा बारा लायाखै सहैजासेयावहाय देखायलांबाय थागोन आङो नायलांबाय थादे कि हनस बर'आखौसो बावजेनलायलांबाय आं नै माबा नेपालिनिसो रायज्लायफ्लांजेननोसैलाय गोरोंनिया आयै जाखालै लामाया नै हराव माबायदि जागोन बेलाय गिलु बालुसो जागोनलै र' हाबस'नि आं 10 के पीछे चलाना है मुझे सान हाबहां जाबाय नै इन्डियायाव ओंखारबाय साना दिनै सानाखौ इन्डियायाव ओंखारहोदों ओमफ्रायहाय नेपालावसो हाबहोनायसै नै
हाब बेनिलाय खानायाबो गोमो गस्लाबो गोमो जाखोना माखो अ आच्छा एसे बोरैबासो आंलाय गासिबो गोमोजोबसो सानबायमोन साइड दीजिए प्लीज हमको जल्दी जाना है बुरा मत मानना डार्लिंग बाथाबदों साला बिदि बाथाबलायनो हायैनाया दंजायोब्ला दे नोंसिनि दिन दे बाथाबलै नोंसोर बाथाबनायखौ नुनायानो जायो जोंनिया दे जोङो नांलाया बेयावनो गोजोननाय दं जोंनियावबो सम फैगोन ना र' सम फैगोन जोंनावबो बाथाबगोन र' नेथ' जारां सान दान्दिसे हाबथ'नो नाङा नों नेथ' दसे थांबावनांगौ लामा गोजान नेपालाव थांगासिनो दं गरमनि बाइकआ ओरैबायदि अबस्था जाबाय माने क्लाच केबोलानो जबाय बेनो दा बेखौ नागिरदों जों खाथियाव दं होनदों क्लाच केबोल नायनि र' बबेथिं दङथाय बेखौ बानायगोन ना बानाया बिसोरो हिमालयानखौहाय सिमा बिराद अनसुलाथार नै सिख्लाफोरनि माबा माबि जानायखौ बिराद नायो बियो अनो नै गारि बोख्लायना हैबाय माथो बरिया ओमफ्राय जा खामानिमोन जोंनिया नागिरहैनाया गरमे क्लाचा दोङैसोल'सै गैया माबा जायाखिसै मोनाखिसै मिलायानो दस्रानिथ' मिलायाना ओमफ्राय बिसोरो रोङाखिसै बानायनोनो नैबे गैखाले हेलो मैम इज देयर एनी रूम अवेलेबल इन योर होटल क्या चाहिए आपको होटल चाहिए मिलेगा होटल तो है रूम भी है सर दिखा दीजिए होटल का सभी का रूम का सभी ऐसा नहीं होता है ये अच्छा ये आपका रूम है आप आइए अंदर ये रूम इसका आपको लगेगा नेपाली 1500 नेपाली अच्छा और आपके सिंगल फैसिलिटी क्या है इसमें फैसिलिटी आपको गर्म पानी है गरम पानी लोगोफोर जोंनो दा बहाय मा होनोमोनलाय इटाहारि नायनानैसो बुंना लायखाबाय नै इटाहारि जायगायाव जों सफैबाय नेपालावनो बियो हटेलाव थाबाय जोङो दा नै हेल' ओमफ्राय ओरै दङ नै जोंनिया सासे लेडि राइडार जों सिगांहायबो बे दार्जिलिंआवहाय राइड खालामखाबायमोन बिजोंहाय बनासुर दा बियो बनासुराव सासे मेम्बार जाबाय बेबो शी इज फ्रम Bonasur Club. Yes. We have been riding since from Darjeeling Riders Meet, right? Together. We first meet there. दा आं नोंथांमोननो बेखौ खिन्थानो सानदों माने बे कलकातानि लेडि राइडार बियो ओरैबायदि हाखायो सालायनोहाय जोङो हास्लाबनो नागिरना बिजों बिनि स्पिडिंआ डेन्जारसो समझ में आ रहा है oui ओमफ्राय दा आं बिनि चेनेलखौहाय आं बै टाइटेलाव होफागोन नोंसोरो जा आंनि साबस्क्राइबारफोर जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन ओमफ्राय बियो अल इन्डिया गिदिंबाय थाग्रा मानसि दे बिनि गोदान ओरै बेरायनायखौ नोंथांमोना नुगोन बैयावहाय जेब्ला आं होफायो अननानैहाय बिनि चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामो चेनेला गोदान बे दाखालि दार्जिलिं राइडार्स मिटनिफ्रायसो बानायदों बियो दा नोंथांमोना बिनिखौ बारायहोना होदो है ना हिंदी में बोलो ना एक बार सब्सक्राइब करने के लिए अच्छा ठीक है आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं माय चैनल नेम इज फायर ब्रांड सोमा FIRE फायर ब्रांड सोमा यस फायर ब्रांड सोमा हो आं होना होगोन नोंथांमोना थांनानै खावना हो SOMA सोमा फायर ब्रांड सोमा स' लोगोफोरजों दा नैबे थासिगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय बाय बाय गुड नाइट सी यू इन द नेक्स्ट ब्लग